थानाय दा मन्त्री इउजि ब्रह्मआ गांबा सार्टिफिकेट होदोंमोन। লগা এটা ঘটনা এটা দেখিবলৈ পাইছো বা পৰিবেশ এটা দেখিবলৈ পাইছো। सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र'नि सिगां मोनसे दुखुनांथाव एबा सोमोनांथाव आं नोंथांमोननो खोथाखौ बुंनो सानदों। मानो होनना बुङोब्ला नोंथांमोना निस्सय नुखाबाय, मिथिखाबाय, बुजिजोबखाबाय। ससियेल मिडिया जुग, दानि जुगा माने माबा मोनसे जायोब्लाबो जोङो दान्दिसेबो नेनो गोनांथि गैलिया। बिदिनो आंनिफ्राय देरसिन गोबां गिदिरसिन चेनेलफोर दङ बा ससियेल मिडियानि रिपर्टारफोर दङ, जों इउटुबारफोर दङ, बिथांमोननि चेनेलाव नोंथांमोना गोबां नुखाबाय। थेवबो आंबो गोरोन्थि जायो ना राइट जायो आंबो फंनैसो बाथ्राखौ बुंनो सानदों। नोंथांमोना जाहाथे गेना गोरोन्थिबो जायोबा निस्सय निमाहा होगोन। जोंनि बर' समाजाव थारैनो मा जानो थांगासिनो दङ आरो माबोरैहाय बेफोरबायदि सोमजिगासिनो दङ। जोंनि बर' समाजाव मोनसेबो हाथियार दैग्रा हान्जायानो गैलियामोन, नाथाय दिनैनि दिनाव बा मैयानि दिनाव बहानिफ्राय आरो फिन खेब हाथियार बोखांनो हाखो, नैबे बाथ्राया गोबां साननो गोनां जानानै फैदों। थारैनो जोंनि बर' समाजा सिं गोदान आफाद सोमजिखुमानानै दं मानो नामा, बा बबेबा मोनसे पलिटिकेल हान्जानि थ्रुयै बे हाथियार दैग्रा हान्जाया सोमजिनानै दं नामा, जों बेखौ सानस'नानै मोनाखै। मानोना बिथांमोना मैयानि दिनाव हाथियारजों लोगोसे 20 जन सुबुंफ्रा हमजानो गोनां जादों। बेजों लोगोसे बिथांमोना गोबां हाथियारजों लोगोसे पिस्तल, ग्रेनेड, बारुद, गुलि गोबां हमजाफानो मोन्दों। दा सोरनि जाहोनै बा मानि खारनाव दिनैनि दिनाव बर' समाजा बेफोरबायदि गोदान आफाद दानो थांगासिनो दङ बा दाखोमागासिनो दङ, बेखौ जों बुजिस'नो हाया। दिनैनि दिनाव जों बेखौ निस्सय साननो गोनां। जोंहा गोबाङानो मिथिसिगौ एबा बुजिसिगौ जोंनि बर' समाजा आरो माब्लाबाबो नेक्स्ट टाइम बेफोरबायदि हाथियार लानाय हान्जा सोमजिनो हानाय नंलिया होननानैसो आं सानहरो। मानो होनबा जोङो हाथियार लानानै गोदान आफाद दानाय लोगो लोगो जोंखौ सरकारा गोख्रोंनिफ्राय गोख्रों एक्सन लागासिनो दङ आरो लगे लगेनो बिथांमोना बेफोरबायदिनो एटेक खालामखायो। दा जों बेखायनो साननो गोनां बाथ्रा बिसोर दानि जुगाव जोंहा बर'फ्रा माने हाथियार लानाय हान्जाखौ दानो सानदोंब्ला दोनथ'नांसिगौ। कलम आरो बहिनिसो जों दावहा नांनांसिगौ, जेसे हायो एसेनो सरकारजों। जोङो नांगौ जायोब्ला कलम आरो बहिनि दावहाजोंनो जिउ गावखौ गारनांगौबा गारलांगोन। दिनै जोङो हाथियार लानाय लोगो लोगो दिनै जाय सुबुङा हाथियार लादों बे सुबुंखौल' जे सरकारा नोजोर होगोन बे नङा। गासैबो साफ्रोमबो बर'नि जेसेबांखिनि सुबुंफोर दङ बिथांमोननि सायाव, लाइमोन सेंग्रा सिख्लानि सायावबो नोजोर होजोबगोन। आरो सिगाङाव जेरैबायदि परिस्थिति जानानै थांबाय, गासै रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनानो जोंहा NDP NLF फोरनि थाखाय बिखुं लामनानै होनो गोनां जाबाय, जिउ गारनो गोनां जाबाय, सोरबा बायदि आइजोफोरा जिनाहारि खालामजानो गोनां जाबाय। नैबेफोरबायदि जोंहा नेक्स्ट खेब आरो जाहाथे दाफैथों। दा जिबायदि जोंहा गोजोन सुक्ति जानानै फैदोंमोन, बे गोजोन सुक्तिखौनो जोङो फेदेरलांनो नाजानांगोन बयबो। आरो हायोब्ला जोङो बेनिफ्राय दायो बिटिआरखौ लाना फैबाय नङा होमबा, बिटिआरनि मुङै जोङो बिनि सिगां जों बड'लेण्ड डिमान्ड खालामदोंमोन। नैबे बड'लेण्ड डिमान्डखौनो जोङो फिन हायोब्ला जोङो बिना हाथियारजोंनो जोङो डिमान्डखौ खालामफिननो नाजालां। आरो हानायमानि जोङो सरकारजों नांनांगोन, खुगाजों, बहिजों, फावथेनजों, नङा होमबा। दा आं माथो बुंबावनो, गोरोन्थिया निस्सय जाया नङा जाखाबाय। नोंथांमोना निमाहा होगोन आरो लोगोसे सिङाव होनाय भिडिअ इन्ट्रिनि सायाव नोंथांमोना गुवारै नायनानै बुजिनानै लालांनो हासिगोन। दिनै बाक्सा जिल्ला आरो तामुलपुर जिल्लानि जों मुख्लं नखरारि आफाद हिसाबै दिनै प्रेस मिट लानायनि थांखियानो जाबाय, जाय समाव बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय जायफोरा बर' आन्दलननि थाखाय जिउ बावलांदोंमोन, बै बिथांमोननि थाखाय जोंनो फोसावखानाय जाय गभर्नमेन्टआनो फैया मानो बिथांमोना बै मुख्लं नखरफोरनो 5 लाख अनसुंथाइ होनानै बिनि नखरखौ नायफिनगोन होननानै बुंनाय लेखा, नाथाय जोंनो 5 लाख अनसुंथाइखौ जों दिनैसिमबो मोनफुंनो हायाखै। बिनि थाखायनो नैबे दिनैनि दिनाव जोङो बाक्सा जिल्ला आरो तामुलपुर जिल्ला मुख्लं नखरारि आफादा बे प्रेसखौ लानो गोनां जादों। जाय समाव बर' हारिनि थाखाय बर'नि रैखाथि आरो थामोनथा हारिखौ रैखा खालामनो थाखाय बड'लेण्ड सोमावसारनायाव जायफोरा मुख्लं जालांबाय, बिथांमोननि थैजोंनो बिथांमोना बुंदोंमोन BC BTC आरो BTR गोरोबथा जालांबाय, नाथाय बिथांमोननि मुख्लंनि जिउमाखौ जोङो जेब्लायबो मान होनांगोन होननानै बिथांमोना मोनफ्रोमबो सम फैयोब्ला, इलेक्सन सम फैयोब्ला बिथांमोना बेफोरबायदि बाथ्राखौ बुङो। नाथाय दिनैसिमबो जायफोरा बर' हारिनि थाखाय मुख्लं जालांबाय बिथांमोननि जिउमाखौ दासिमबो मान होनायखौ जों नुनो मोनाखै। बेनिखायनो जों गले गले खावलायदों दा नैबे सोलिबाय थानाय जोंनि BTR गभर्नमेन्टआ आरो आसाम गभर्नमेन्टआ जाहाथे नैबे जोंनि मोननांगौ 5 लाख अनसुंथाइखौ थाबैनो होनो थाखाय जोङो गुरै खावलायदों।
जाहाथे आरो जोंनो बे बाला अनसुंथाइखौ फैबाय थानाय बिटिसि इलेक्सननि सिगाङाव जुदि जोंनो होआब्ला जोङो बाक्सा आरो तामुलपुर जिल्ला हिसाबै माने बिजाथि होगोन होननानै जोङो मोनसे बिथांखि लानाय जाबाय आरो सांग्रां जाबाय बेखौनो जों फोरमायहरदों आरो जाय समाव एबसु आन्दलननि समाव जायफोरा जिउ बावलांदोंमोन बिथांमोननि थाखाय जोंनि सोलिबाय थानाय दा मन्त्रि इउजि ब्रह्मआ गांफा सार्टिफिकेट होदोंमोन नाथाय बे सार्टिफिकेटनि मुल्यआ दिनैसिमबो जों बे सार्टिफिकेटखौ मुल्य होनाय जों नुनो मोनाखै बेनिखायनो जों खावलायदों जायफोरा बर' आन्दलननि थाखाय एबसुनि आन्दलनाव जिउ बावलांबाय बिथांमोननो मोनसे फोरमान बिलाइ होदोंमोन बे फोरमान बिलाइनि जेबो अनसुंथाइ मोनाखै बिनि थाखायनो जों बारंबार खावलायदों जाहाथे दा सोलिबाय थानाय गभर्नमेन्टआ फैबाय थानाय बिटिसि इलेक्सननि आगोलनो जाहाथे जोंनो बै बर' आन्दलन सोमावसारनाय जायफोरा मुख्लं जालांबाय बिथांमोननि बाला अनसुंथाइखौ थाबैनो होनो थाखाय जोङो गुरै खावलायदों दा नोंथांमोना निस्सय जोंहा एक्स ग्रेसियानि मोननो गोनां मोन्थाइनि सायाव मानिजाथाव बै एक्स ग्रेसियानि न'खरनि मेलेमजिबि सुबुंफ्रा बा गार्जेनफ्रा मा बाथ्रा फोरमायखो एबा मा दुखु फोरमायदों आरो मानि जाहोनाव बिथांमोना फैबाय थानाय 2025नि इलेक्शननि सिगां जिथुनाखि मोननांगौ मोन्थाइफोरखौ बा एक्स ग्रेसियानि जिथुनाखि मोननांगौ मोन्थाइ बैफोरबायदि मोन्थाइखौ मोनाब्ला मानि खारनाव बिथांमोनहा 2025 इलेक्शनाव गोदानै बिजाथि फसंनो नागिरदों एबा बिथांमोनहा मा हिसाबै मा साननानै जे गोदान बिजाथि फसंनो नागिरखो नोंथांमोना निस्सय नायनानै बुजि मोनखाबाय आरो साननानै मोनखाबाय मानोना दिनैसिमबो जोंनि बिटिआर सरकारा बा भारत सरकारा जोंनि जिथुनाखि एक्स ग्रेसियानि मोननांगौ मोन्थाइफोरखौ बा मुंख्लं जानाय सुबुंफोरनि जिथुनाखि मोननांगौ रांफोर बै रांफोरजों लोगोसे बिथांमोननि केस बायदिसिना जानानै थानाय बिथांमोना दासिमबो जेलाव जोबजानाय बिथांमोना हारिनि थाखाय नांबोनाय नैबिनि सायाव दिनैसिमबो जोंहा बिटिआर सरकार आरो भारत सरकारा जेबो बेनिफिट एबा मुलाम्फा खालामनानै होनाखै नैबे खेथ्रआव बिथांमोना नैबे बाथ्राखौ बुंनो गोनां जादों आरो बिथांमोना थारैनो 2025 सनाव बे खामानिखौ मावमारगोन नामा बा एक्सट्रा बिजाथि फसंमारगोन नामा बे बिथांमोननि साननायावसो दंसै दा जिखुनु माने जाहाथे 2025 इलेक्शननि सिगां भारत सरकार आरो बिटिआर सरकारा जेन बिथांमोननि साननायखौ फुरा खालामना होयो जोंबो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय बेखौनो हास्थायहरो दा नोंथांमोन आं बारा गोलावखौ बुंनो सानलिया नोंथांमोना सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र बायदियै प्रमद बर' सारा अर्थात बिटिआरनि सरकार बिथाङा मैयानि दिनाव बलबम फुजानि मुङै 7 सुबुङा जायगायावनो स्पट डेथ जादोंमोन बे स्पट डेथनि सायाव बिथांमोननि न'खरनि फालै मा बाथ्रा बुंखो एबा बिथांमोननि न'खरनि थाखाय मा बाथ्रा बुंखो जुवाकाली বিভিন্ন ঠাইত বহুতখিনি এক্সিডেণ্টৰ ঘটনা হৈছে আৰু ইয়াৰ ভিতৰত আমাৰ কচুগাঁৱত যিটো হৈছে সেইটো খুব এটা মৰ্মান্তিক হয় আমাৰ যিটো শাওন মাহত বলবমত যায় তেখেতসকলে বলবমত গৈছিলে আৰু একে টিম ৰিটাৰ্ণ আহি পেলাই মহামায়াত তেখেতসকলে আছিলে আৰু তাত প্ৰসাদ খাই ঘৰত আহিবলৈ বিচাৰিছিলে সেই সময়তে নেশ্যনেল হাইৱে ট্ৰাক আহি পেলাই আমাৰ 5জন ব্যক্তিক তাতে এক্সিডেণ্ট কৰি মৃত্যুবৰণ হয় আৰু তেখেতসকলৰ ভিতৰত মই চালোঁ যে সবেই গৰীব ঘৰৰে হয় আৰু ইয়াত মানে সৰু অলপ বাল্য আছে আৰু মেক্সিমাম ডেকা ল'ৰাই হয় তো প্ৰত্যেকটা পৰিয়ালৰে বহুত ডাঙৰ ক্ষতি হৈছে কাৰণ সবে গৰীব পৰিয়াল উপাৰ্জনৰ কাৰণে মানুহ নাই তো সেইকাৰণে আমি আহি পেলাই খবৰ লৈছোঁ আৰু আহি থকা সময়ত তেখেতসকলৰ পৰিয়ালটো যাতে চলাই যাব পাৰে কাৰণ এটা ফেমিলিত দেখিছোঁ মই এজন সিষ্টাৰ আৰু এজন মা আছে আৰু এটা ফেমিলিত দেখিলোঁ যে মা দেউতা আছে কিন্তু দেউতা পেৰালাইজ আৰু সিষ্টাৰো অলপ ডিজেবল হয় সো বহুতখিনি অলপ দুখদায়ক এটা ঘটনা দুখ লগা এটা ঘটনা এটা দেখিবলৈ পাইছোঁ বা পৰিৱেশ এটা দেখিবলৈ পাইছোঁ তো এই কাৰণে আমি সবে মিলি পেলাই তেখেতসকলক আহি থকা সময়ত কেনেকৈ হেল্প কৰিব পাৰে এইটো আমি চেষ্টা কৰিম আৰু এই শ্ৰাদ্ধটো একেলগে কৰিবৰ কাৰণে আমাৰ ইএম ডাঙৰীয়া লোকেল আমাৰ সবে মিলি পেলাই কৰাৰ কাৰণে মই দায়িত্ব দিছোঁ এইটো যাতে শ্ৰাদ্ধটো একেলগে কৰিব পাৰে আৰু অনাগত দিনত তেখেতসকলৰ পৰিয়ালসকলক কেনেকৈ সহায় কৰিব পাৰোঁ আমি একেলগে আলোচনা কৰি আগবাঢ়ি যাম স্যার এটা কথা যে এইটো কচুগাঁও মহামায়া মন্দিৰ ঐতিহাসিক মন্দিৰ তো সদায় এনেকৈ ভক্তৰ ভিৰ হয় কিন্তু তাতে পাৰ্মানেণ্টলি কোনো বেৰিকেডৰ ব্যৱস্থা নাই গতিকে এনেকৈ ভৱিষ্যতে হ'ব পাৰে সেই ক্ষেত্ৰত কি ধৰণৰ ব্যৱস্থা ইয়াৰ ব্ৰেকেটটো ব্যৱস্থা কৰিম যাতে ইয়াত সোনকালে ব্ৰেকেটটো দিব পৰা যায় মই যোৱাকালি সেইটো আলোচনা কৰিছোঁ আৰু
হয়তো 2 এদিনতে সি ব্ৰেকেট দিয়াৰ কাৰণে আমি ব্যৱস্থা কৰিম। আৰু এটা গুৰুফালে ৰাইজৰ এটা দাবী যে ইয়াতে আণ্ডাৰপাছ বনাইছে কিন্তু তাতে চলাচলৰ কাৰণে যথেষ্ট অসুবিধা, যাতে এটা বাছ ষ্টেণ্ড আছে তাতে এনেকৈ বেৰিকেড নথকাৰ কাৰণে পৰ্যাপ্ত ছিকিউৰিটি নথকাৰ কাৰণে মাজে মাজে এনে দুৰ্ঘটনা সংঘটিত হয়। এই বিষয়ে আপুনি কি ধৰণৰ ব্যৱস্থা নেশ্যনেল হাইৱে সেইকাৰণে মই SDO চিভিল আছে আমাৰ গোসাইগাঁৱত, মই SDO চিভিলক কথা পাতি য'ত য'ত প্ৰয়োজন আছে পুলিচ আৰু আমাৰ SDO চিভিল একেলগে লগ লাগি ক'ত এনেকুৱা ব্ৰেকেটৰ প্ৰয়োজন আছে সেইটো চাই পেলাই কৰা হ'ব। আৰু গাড়ীটো এইখিনি বহুত স্পীডত চলায়, মানে এতিয়া 4 লেন হোৱাৰ পৰা গাড়ী বহুত স্পীডত যায়, সেইকাৰণে বিভিন্ন জায়গাত প্ৰায় এক্সিডেণ্টটো খুব সঘনে হয়। তো সেইকাৰণে আমি এটা হ'ল সজাগতা, আনটো হ'ল যিখিনি ব্ৰেকেটৰ দৰকাৰ আছে সেইখিনি অলপ ব্যৱস্থা কৰা যাব। এজন ট্ৰিটমেণ্ট হৈ আছে, কি ক'ব তেখেতকো আমি আমাৰ খবৰ ল'ব, আমাৰ টিমে যাই পেলাই। মই এতিয়া গম পালোঁ যে তেখেতৰো মানে অলপ অৱস্থাটো ভাল নহয়, গতিকে তেখেতৰ ট্ৰিটমেণ্টটো আমি খবৰ ল'ম।